हेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नुखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरोना नोंथांमोनाथ' टाइमनेलाव नायनानै मिन्थिखादों आं दिनै मानि सायाव आपडेट लानानै फैदों दाथ' नोंथांमोना गोबां कल रेकर्ड खोनाबाय थानो मोन्दों जानो हागौ आरोना माने नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायजोबबा मिन्थिनानै मोनगोन आरोना गोबां दावराव सोलिबाय दङ आरोना दा नैबे मोनसे भिडिअआ गोबां शेयार जाबाय दङ दा नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना नायनानै लाग्रोबानो जाबाय फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ हेल' फंबाय आं नै गामियावनो दं ओमफ्राय बे फर्मआ मा सिस्टेमाव सफैयालै फर्मआ गैयालै सयथाल'मोन माबानावसो दाखालिनो फिथा खालामना हरजोबबाय नोंखौ सोरनाव हा सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मआ है इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियाव फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक पेजावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरनना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै खस्थ' मोननाय सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासैना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि माबासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो नांगौ बे गैलाना दिनै 5 थारिखआव जादों बे सारे भाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होनबालाय माथो नोङो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा बेखौ माबानो नों हानाय नङा दा सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ओमफ्राय ना नोङो सोरबा सासेया नोङो सोर सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो खेबसे नामखौ नांगोन मोनखायाना ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोर सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोदो बै सनजितमोनजों रायज्लायाखै नोङो सनजितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरजों रायज्लायदो मिथिबाय आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' बिसोरजों खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ बे सनजितमोनजों रायज्लायदे सनजितमोनजों मा रायज्लायनो दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 थारिखआवनो फैनाय 5 थारिख ना 9 थारिख 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों है नङा नोङो माथो डाइलखौल नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा नङालै माबाखौ होनदां बेखौ हैद बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसतिसो फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थैस थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा माबि खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे नङा सासे मोननांगोन ना देलै बेफोर उनाव जागोन दानो माबा फन 6ता जायो सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थैद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया आंनि सेक्रेटारियाबो होनो आखायाव आं गैयामोनना मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थोद बेलाय अबेलाय हा बेफोरबादि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना बे खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थोद फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा
ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे एबार मानसिनि नांगौ रानजोबगोन आं एबार थाइसेबा मोन्थों एबार सोना एबार जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बै 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अबाव दं नोंलाय गामियावनो दंलै दा मानसिफ्रा लिंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो जाबा दे आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफेरदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय नाङा नोंसोरखौबो मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायलायनांगौ दे सोर सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसे ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेस लाबाय जगेशआ लिउदिफर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा हो बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारब्रा मेम्बारा मेम्बारालाय बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायलायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायलायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायलायनाया फाइनाल ना आंना बेनो दे